नोंना असलि गामिया अबेनि नोंना अरिजिनेल गामिया ओमफ्राय नोंनि हिनजावनि गामिया अबेनिमोन हा रौता मा गामिनि खरिबारि खराइबारि नामा मामोन नोंनि हिनजावना हा रागुनि माने इदि बुथारनांगौ आं बुथारो होनना बुथाराखै सिगिदोंसोमोन नांलायबाय थानायखाय सिगिदों बायबोला ओमफ्राय दावराव खालामबाय थानायखाय हा गनजंफोरा हाबदों आं थुनोबो थुवाखै एब्लाबो नों मानसिफोरनो मालाबाबो बिदि सिगिनायाव बिदि जाफेराखैमोन बोरैबा गावनो माबा ओरै खालामनो हाबदों नों मेडिकेलाव लांनो हागौमोन ना ओमफ्राय आंबो नायसनाखैना गनजंफोरखौ बेसेबां घन्टा थांना दंमोन हा 2 घन्टा थांना दंमोन अब्ला नों मेडिकेलाव मानो लाङाखै फैसा गैयाब्ला मानसिफोरनो खिन्थानो हायोमोन ना नोङो लांबानो जायोमोन ना ओमफ्राय दैमायाव माबायदि लांना गारहैखो ओमफ्राय नोङो फालियो मानसिखौ बामनानै लांनो हादों आरो ना बुद्रु लांदों हा फाफ्लियाव बामना लांदों ओमफ्राय नों मानो ओमफ्राय सिरि इदि थाबाय थादों हा गिनानै थाबाय थादों नों गियाखै इखायनोथ' गिबाथाय नों इदि बैसागु इदि बेदर सेदर जुमाय सुमाय लोंना बेरायामोन ना नोङो गिदोंबा मानसिखौ इदि खालायनाङा ना हा नों मा खालायनांगौ दा आंथ' जुदि आं फेसबुकाव नोंनि हिनजावनि थैनाय फट'खौ नुवाबा सिनायाबा नों माथो इयाव बिन्दास बेरायबाय थागोन ओमफ्राय नों मानो थगायनांगौ इदि गामियाव थांदों होननानै हा गिनानै खिन्थायाखै मिसा खोथा सोरबा मा खालामगोन एसेबो गावनि हिनजावखौ अननाय गैया नोङो अननाय माने अनखायोमोन आङो अननानैथ' दाउ माबा माबि लांनानै होलायबाय दानिया दाउ बेदरखौ एवबाय होबाय ओमफ्राय जुमाय जुमायखौ खावनानै लोंबाय गोबां जेबोनाखै जुमायनि थाखाय गावनि हिनजावखौ इदि खालायो जेबो बुङाखै हारसिंनि मानसियानो दङ जेबो दावराव गैया बेसेबां टाइमाव बुथारदों नोङो मोना जाबायमोनदां हा 7:00 7:00सोआवनो बुथारदों नोङो एब्लाबो मेडिकेल लाङाखै नोङो बुथाराखै आं बुथाराखै अब्लाबो नों बोरैबा गलथिनो जायोब्ला नों मेडिकेलाव लांनो हायाना मेडिकेलाबोथ' बारा गोजान नङाना माबायाव जुमाय फेनाया गावनो थुसोना लानाय बायदि जादों बारा आं ओरैनो गनखौ 7:00 नोंसोर फेखायाखै इदि खालायनाङा ना आंखौ रायबाय थाबाथाय इदि गनजों थुयो मानसिखौ इबो दैमायावसो लांना गारहैदों नों गावनि नों पुलिस स्टेसन थांनो हायामोन आं इदि माबा खालायफ्लांबाय होननानै हा हा गिनायनि खोथा नङा जेब्ला नैयाव फैनानै मानो जोंहानाव मानो फैनानै जुमायफोर लोंनांगौ हा रौता मा गामि होनदोंमोन खैराबारि खराइ गामि खराइबारि र' दा नोंखौ दा मा खालायो पुलिसफोरासो मिथिसिगोन बिसोर लेंना लाबोबा एसेबो ओमफ्राय दुखु गैया नोङो हिनजावखौ बुथारनानै दुखु गैया बुथारनानैथ' आङो एकदम उपाय गैया जायो हा आं फेसबुकाव नुवाबाथ' नों खारबाय थागौमोन ना आं बाबामोननो खिन्थाबाथ' नों खारबाय थागौमोन बिदिनो नोंनि फिसालानाव थागौमोन बिनि फिसाला आंनि फिसाला आं सबनियाव थाङो बेनि फिसालायाथ' नोंखौ दोनाना बुथार हागोन नोंखौ बुथार होननानैसो अर्डार होदों बुथार होननानै नोंनि हिनजावनि न'खराथ' बुथार होननानै अर्डार होदों एब्लाबो नोंखौ अननानै दाबो आं बाबाखौ दाबो बुथारनो हायाखै नोंखौ बुथारनो दा नों बुथारनो हायो एसेबो ओमफ्राय दुखु गैया नों मानसिया हा
दुखु दंबा नों मानो इदि हिनजावखौ बुथारनो मानो जुमाय लोंना बेरायबाय थादों नों अननायानो गैया गावनि हिनजावखौ नोंनि फिसालाफोराबो फा गोजानाव दं दाथ' इयाव नोंसिनि रावबो गैया बिसोर नोंनि फिसालाफोराथ' अर्डारसो दं बुथार होननानै नों बा माजों बुदों सेरदोबो नागोन ना लंथं एगारहरदों बाजैखौ लंथंथ' इयाव नांथाना थागोन ना फेन दं फेन नों मानो बिदि खालामनांगौलै आदा इमान गोजानाव मोनगोन बिदि खोनायोब्ला बर'आ बेबायदिनो बर'नि बदनाम दांलाथारसै मालाय जायगायाव मालायनि हिनजाव लांना थांदों बेफोरखौल' खोनायो जों खोनायो मानो इमान गिदिर साख्रि मावनायफोर दङ बेसे दुखु मोनगोन खोनायोब्ला बेबायदि मावो नामा मानसिया बेबो हिनजाव मानसि एथ' अनो जों नोंसोरखौ फैबानो एफा गोजाननिफ्राय फैदों हो ओंखाम जाहोहर मा हर इमान दुनियासै जोङो नोङो मोनजागोन ना मोनजायाखै मोनजादों हो थां बेस्रा इमान गोजान 4 किल'मिटार 5 किल'मिटार फैदों बोराय बुरै मोजांबो बुजायो एथ' मोजां संना जाहोहरो बेबायदि मावो नोङो बेबायदियाव गिदिंनाङाबो होननानै बुजायो बुस्लायबाय बर'आ नों माथो आवगोल बिदि बुथारना फैदोंनो गोदान बर' माथो आवगोल गामियाव इदि बुथारना फैदोंनो बे बङालिसोमोन माबा बुलायलायनायाव माने खर'आ दोलादों आरो आं सिकित्सा खालामनानै गोदान बर' माथो बुथारदों आवगोलनिफ्राय इदिनो नोङो बुथाराखै दायो मा हिनजाव माबाफोरा आसामाव था अरुणाचलाव था ना बेंगालर था गुत्तै एखे बर'आ गोदान बर' खौसे थानांगौ बेफोरो आरो दा नोंखौ बुबा नोंनाव सागोन ना साया सायो दा सादों दहाय एसे बुनाया सादों सायाखै नोंखौथ' दा रावबो नोङो थांनानै था होननाय नङा राव सब बुथारसो नोंनि गावनि फिसालाफोरानो बुथार होनदों नोंखौ खर' दिमाग थाबासो नोंनि फिसालाया दा केरेलायाव थायाबाथाय नोंखौ दायाव फैनानै बुथारगौमोन ना बिदि हामा ना जोंनि बर'नि खर' मेलेमफोरखौ जाजोबदों दायाव बर' मानसिफोरखौ मोजां होनगोन आरो नोंसोरनि थाखायनो हामा ना नोंखौ इमान बोराय बुरि फैयो दा नोंनि सब लकेल मानसिफ्रा बुङो बोरा बुरि थैगासिनो होननानै खामानि मावनायफोरखौ नुब्ला दै गुदुं एसे फुदुंनाय बेखौ आं दै गुदुंजों होनि बेबायदि नङालै आदा जिबना सोबनाबो एखे बयनाबो गेदेर गैया सब एखे आरो फेसबुकआव नापाले खलायपुरि आंथ' नुवाबाथ' मिन्थिनाय नङामोन ना नों मानो इदि थगायनांगौ गामियाव थांदों होननानै नोंखौ हराव लोगो मोनदा सानावखायसो नों बासिबाय हरावबा नों बहा बासिनोमोन फेसबुकआव नुनानै नोंथारगौ बे बाजै नोंथारगौ दा नोंबो सिखार खालामबाय एफा गोजान रौतानिफ्राय लाबोनानै मानसिखौ इदि खालायनाङा ना नों नाङाब्ला 11 बिमा बिफानाव मालाय थांना थाहैयो